जोंनि बिटिएडिआव कारापसन होनदों गोबां कारापसन जादों होनना बुंदों मानसिफ्रा दा बहा कारापसन जादों मायाव कारापसन जादों जे जोंनि MCLA निफ्राय लानानै चिफ डिपुटि चिफ गोजौ लेभेलसिम कारापसन जादों होनना बुंदों मानसिफ्रा दा कारापसन जादों होनना बुंबाथ' जाया बिनि तदन्तखौ दिनै रावबो खालामाखै खिन्थु दिनै जों उदालगुरि डिस्ट्रिक्ट एक्स BLT जानानै बिनि तदन्तखौ खालामगासिनो दं दिनै नोंथांमोना प्रमान मोनगोन जोङो गासैबो गामियावनो हाबनानै जोङो रायजो राजाफोरजों मोनसे अपिनियन लादों बा सोंदों आरो गासैबो डिपार्टमेन्टआव हाबनानै जों गासैबो तथ्यफोरखौ लाजोबदों दिनै जोङो गामि गोबां गोरों गोराफोर दं बिसिनावबो जों माखासे साजेसन लादों माखासे रायजो राजाफोर इन्टेलेक्सुवेल बिसिनावबो सोंदों आरो गोबां रायजोफोरनो मतामत लादों जोङो दिनै मबे डिपार्टमेन्टआव माबायदि केलेंकारि जादों दिनै जोंनि माखासे डिपार्टमेन्टनि EMफोरा मावजिनि बारलाय नेवलायनि बारनानै दिनै रायजोफोरखौ बावगोमालांदों दिनै गोबां रायजो राजाफोरनि मददजोंसो जानाय नैबे BTCआ दिनै बेखौ दिनै बावगारदों माखासे MCLA EMफोरा जे रायजोफोरनाव जेबो सोङा बिसोरो रायजोफोरनाव सोंनानैसो खामानि मावनांगौ जे बिथांमोना भटनि समाव बा इलेक्सननि समाव बिसोर भट बिनो फैयो खिन्थु खामानि मावनाय समाव बिसोर रायजोफोरनाव सोङा दिनै मोनसे सिस्टेम बानायदों प्रमद सारा मोजां सिस्टेम बानायगोन होनना बुंदों मथथे मास मोनथामजों मोनसे मिटिं जागोन बेखौ बिथाङा फोरमायदों दिनै जों बे कारापसननि बेलायाव जोङो माखासे तथ्यफोरखौ रायजोफोरनिफ्राय सोंनानै माखासे अपिनियन लानानै माखासे कारापसननि माबाया ओंखारबाय बेखौनो आं नोंथांमोननि सिगाङाव बुंथिनानै होनो सानदों जे बहा कारापसन जादों नम्बर 1 जादों PNRD लाइन डिपार्टमेन्ट बेयाव जादों मथथे IAY हाउसेस आन्डार डिपार्टमेन्ट फ्रम 2005 to 2015 टु बी भेरिफाइड बाय हिज एक्सेलेन्सि द गभर्नर अफ आसाम बेखौ जोङो गभर्नरनो होगोन बे नम्बर 1 2 नम्बराव जाबाय बे PNRD लाइन डिपार्टमेन्टआवनो जाहैबाय बे जब कार्ड a lot of corruption is taking place under job card at BCDC level money transfer to the job card holders have been withdrawn by the BCDC members kindly verify the truth आरो मोनसे जाहैबाय 3 नम्बराव दं बे माबायावनो PNRD डिपार्टमेन्टआवनो it is come to learn that BCDC and TCLC chairman have illegally withdrawn IAY houses fund mean for the poor beneficiaries बेनिफ्राय नम्बर 4आव फैदों जेनेबा पाब्लिक अपिनियन लानानै रायजोफोरनि माबानायाव बे ओंखारदों द एग्रिकालचार डिपार्टमेन्ट साप्लाइ like potato seeds, vegetable seeds, etc. under this department has been illegally accorded to parties without any proper procedure from 2005 to 2019 kindly verified the department. बेनिफ्राय नम्बर 5आव दङ handloom and textile department tribal women weavers are supposed to receive individual beneficiary scheme under this department till date we have not seen any such scheme and which has to be verified माने जोंनि बर' आइजोफ्रा बा बर' आइजोल' नङा बेयाव आसामिस बेनिफ्रायहाय राभा बिसोरो माने जि दायो बे जि दानायाव माखासे इन्डिभिजुवेल बेनिफिसियारि बिथांमोना मोननांगौ जे 80,000 1 लाख बेफोरबायदि इन्डिभिजुवेल बेनिफिसियारि स्किम मोनो दै ट्राइबेल वुमेन बेनिफ्राय आसामिस बेनिफ्राय राभा बिसोरो नाथाय बिथांमोनखौ दिनै जों थाइसेबो बेनिफिसियारि स्किम मोननाय बा खोनाफेराखै आरो नुवाखै बेनिखायनो बिथांमोना रिपर्टआव होदों बेखौ जे दिनैसिम थाइसेबो फैसा रावबो मोनाखै सम बे BCDC चेयारमेनफ्रा बेखौनो खुन्दुं मुथानै होनानै माने हान्थना खालामना दोनो आरो बेनिफ्राय नाम्बार 6आव फैदों जे जेनेबा जोंनि बर'फ्रा मोजां मोनसे जोंनि इनकाम सर्स जिथुनिखि जों बे सर्सजोंनो गथ' गथाय फोरोङो बे गथ' गथायफोरखौ जों स्कुल कलेज बेजोंनो फोरोंगासिनो बे डिपार्टमेन्टआनो जाहैबाय भेटेनारि दिनै भेटेनारि डिपार्टमेन्टआव जेबो इनिसियेटिभ गैया भेटेनारि डिपार्टमेन्टआ थैनानैसो दं गोबावजों जों नुयो माबा मोसौ खासि खालामनाय बोरमा खासि खालामनाय बेल'सो नुयो आरो खिन्थु बेयाव जेबो इनिसियेटिभ गैया जेबो मेडिसिन गैया जेबो माने एवारनेस गैया बेखौ जों नुनो मोन्दों भेटेनारि डिपार्टमेन्ट we have not seen any initiative or awareness program for individual beneficiary scheme under this department till then this department needed to be verified not receive the fund and fund provided to people who do not deserve under this scheme kindly verify the fact बे मोनसे बेनिफ्राय नम्बर 8आव जोङो मानसिफोरनाव माने अपिनियन लादों नालाय मानसिफोरा जि बुंबाय थादों जों बेखौनो माने ओंखारदों दायो माबायाव दा नम्बर 8आव जाबाय WPT and BC डिपार्टमेन्टआव दा
fund has been misutilized by only supplying yarn, mosquito net, mosquito nets, blankets, etc. to the beneficiaries. We request His Excellency to inquire in details the department. बे ओमफ्राय नाम्बार 9 आव जाहैबाय फुड एन्ड सिभिल साप्लाइ वो मानसिफ्रा माबा होदों माने कमप्लेन होदों रायजोफ्रा फुड एन्ड सिभिल we have seen lot of illegal activities in this department. We request the authority to verify in details ना बुंदों बेनिफ्राय नैबेयाव दङ नाम्बार 10 आव दङ जाहैबाय PWD रुरेल रोड्स डिपार्टमेन्ट बे डिपार्टमेन्टआव जाहैबाय it has been noticed by us that lot of illegal work order under go ahead policy we have given by the department which resulted non-payment of bill to the contractors. We request His Excellency to look into the matter and take appropriate action against the department. बेखिनियानो आरो मोनसे थालांदों बेवहाय जोंनि माबायाव 7 नम्बराव मोनसे थालांदों जे बिथांमोना खोब माबा दुखु मोनदों रायजो राजाफ्रा जे कालचार डिपार्टमेन्टआव बनजार दैमारिनि जिथुनिखि डिपार्टमेन्ट बिथाङा ओरैबायदि इलिगेल खालामदों माने ओरैबायदि मानसिया बियो मावजिनि बारलाय सेसानि बारलाय बारो बे मानसिया बे दिनैसिम कालचारनि मानसिफोरखौ सिनायाखै सोरबा रिया ब्रह्ममोन बायदिनो सोरबा एकदम माने नांथावि मानसिफोरनो बिथाङा कालचार डिपार्टमेन्टनिफ्राय माखासे स्पन्सर खालामनायखौ जों नुनो मोन्दों जे बेयाव बे डिपार्टमेन्टआ जाहैबाय कालचार डिपार्टमेन्ट बे बनजार दैमारिनि डिपार्टमेन्ट दा बे डिपार्टमेन्टआवबो रायजो राजाफ्रा माबादों we have seen the fund being illegally misutilized. Genuine people have not received the fund and fund provided to people who do not deserve under the scheme. Kindly verify the fact. बे कालचार डिपार्टमेन्ट आरो दा रायजो राजाफ्रा जोबनायाव मोनसे जोंखौ खावलायदों दा जोबनायाव बेनो ओरैबायदि इलिगेल जादों ओरैबायदि कारापसन जादों डिपार्टमेन्टआ मोनथाम डिपार्टमेन्ट मोनसेया जाबाय नाम्बार 1 WPT NBC मोनसेया जाबाय PNRD आरो मोनसेया जाबाय एग्रिकालचार बे मोनथाम डिपार्टमेन्टआव ओरैबायदि कौटि इलिगेल खालामदों बेयाव साप्लाइ होनानै फार्सेस कमिटि BTCनि जिथु सिगांनि आन्डार सेक्रेटारिमोन बिथाङा रबिनसन मुसाहारि बिथाङा ओरैबायदि माने बेवहाय माने ओरैबायदि बिनि पलिसिजों माने फार्सेस कमिटि दानानै ओरैबायदि फैसा लुथिदों जे BTCखौसो गोबां मानसि थैनायनि उनाव गोबां शहीद जानायनि उनाव सुक्ति जाबाय बेफोरखौ बावगारजोबदों आरो माखासे अफिसारफ्रा माने दाउखा सिलाफोर बायदि बोख्लाबनानै जादों बेवहाय रबिनसन मुसाहारिया माखासे माबाखौ पलिसि बाहायनानै फार्सेस कमिटिफोरखौ बिराद फैसा बोख्लाबनानै जाहोदों बेनो जाहैबाय WPT NBC बेयाव बेसेबां दिनैसिम साप्लाइ जाखो मुस्रि कम्बल खुन्दुं स्पेयार मेसिन सुइं मेसिन ओमफ्राय बे एखे बुस्थुखौनो PNRDआवबो होयो होमबा मोनसे डिपार्टमेन्टजों होबा बै डिपार्टमेन्टजों आरो बे बेलेग मोजां खामानि मावनो हागौमोन बे मोननैबो डिपार्टमेन्टआवहाय माने फैसाया बिराद मिसइउटिलाइज जादों आरो माने मिसइउज जादों बेखौनो दा रायजोफोरनि लुबैनायाव मोनसे रिक्वेस्ट खालामदों रायजोफ्रा जे बेसेबां फैसा बेसेबां एमाउन्ट 2005 निफ्राय 2019 बेसेबां एमाउन्टनि साप्लाइ होखो बेखौ जोंनि हिसाबखौ होयोबा मोजां जागोन होनना बुंदों आरो दा जोंनियाव बे हिसाबा गैया माखासे तथ्यफोरखौथ' जों मोनबाय दा बे हिसाबखौ जों मोननो लुबैनानै जों मोनसे RTI मारिनांगोन नङा होमबा बे RTIखौ जों बानायखाबाय बेनिखायनो जोङो रायजोफोरनाव सोंबाय दिनै लास्ट जों गाबोन समबाराव जों फाथायगोन हा जों समबाराव फाथायगोन बेनो जाहैबाय PNRD आरो माबा WPT to the public information officer WPT and BC department Kokrajhar BTAD Assam subject information sought under RTI Act 2005 subject information sir kindly provide me the following details number 1 आव रायजोफोरनि सोंनो होनाय मथे number 1 आव जों सोंनो लादों supply of yarn मा खुन्दुं साप्लाइ ना since 2005 to 2019 kindly provide me the total amount spent for the supply of yarn in 4 districts of BTAD Assam बे खुन्दुं साप्लाइ होयो बे WPT NBC आव ओमफ्राय number 2 जाबाय supply of blankets ओमफ्राय number 3 जाबाय supply of spare machine
बेनिफ्राय नाम्बार 4 जाबाय साप्लाइ अफ सुइं मेसिन स्प्रे मेसिन आरो सुइं मेसिन बे एखे बुस्थुखौनो आरो पिएनआरडिआवबो होयो होमबा बाय डाबल बिसोरो फैसाखौ माने दाउखा सिलाफोर बायदि खेबख्ल' जादों बे पार्चेस कमिटिफ्रा बेनि सिगाङाव जों नुदोंमोन बै टिभिफ्राव जों नुदोंमोन ना बे जेनेबा माबाया मा होनो नारायण देब प्रिथिराज ना मा बे पार्चेस कमिटि किबा धनेश्वर गयारि ना मा गयारि बेखौथ' जों बुंनो थांला खिन्थु माखासे पार्चेस कमिटिफ्रा ओरैबायदि दाउखा सिलाफोर बायदि बोख्लाबना जादों बिटिसिनि फैसाखौ दा रायजोफ्रा जेरैबायदि खालामदों जेरैबायदि लुबैदों बेबायदि जों थांगासिनो दं जोंनि एक्सपिएलटिफ्रा गामि गामि हाबदों पाब्लिक अपिनियन लादों रायजोफोरनाव सोंदों बेफोर गासैबो तथ्यफोरा जोंनाव बे तथ्यफोरा दंजोबो गासैबो जों ब्लक लेभेलनिफ्राय लानानै डिसि लेभेलनिफ्राय लानानै माने गासैबो थारमाने माबा जागोन बे इनकुवारि जागोन आरो मोनसे खोथा थारमाने माबायावहाय जेनेबा बिसिडिसि लेभेलाव माने आइ वाइ नुवा दै बे आइ वाइ नुवा मा जानांगौ बियो थारमाने माने डिपार्टमेन्ट पिएनआरडि लाइन डिपार्टमेन्ट मेजारमेन्ट बुक एमबि होनना बुङो बेखौ चेक खालामगोन थारमाने जों रायज्लायदों गभर्नरजोंबो थारमाने बे बुस्थुआ बे एमबिखौ चेक खालामगोन आरो मेजारमेन्ट बुक आइ वाइ न'नि माने सोरनि बे एमबिजों सोरनि न'आ मावदों मावाखै बे ओंखारजोबगोन दा मानसिफ्रा फैसाखौ बख'यो जायो जानानै खिगे जाखांबाय सोर हमनो बेखौ सानदों खिन्थु रैखा गैया सासेबो बेयाव बे बिसिडिसि लेभेलनिफ्राय लानानै सोर फैसा बख'दों सोरनि माबायाव थानो बे जैया थैग्रोगोन बेनि उनाव चेयारमेननि उनाव एमसिएलए इएम गासैबो बिसोर जायगायाव थांजोबनांगोन बे आरो दा जों बेखौनो गासैबो जों जमा खालामगासिनो दङ रायजोफोरनाव सोंदों गामि गामि हाबनानै जों तथ्यफोरखौ जमा खालामदों बेखौ जों जमा खालामनानै जोङो गभर्नरनोबो होगोन प्लास जों हम मिनिस्ट्रियाव जों रायज्लायगासिनो दं हम मिनिस्ट्रियाव रायलायनानै जोङो पारमिसन लागोन जों आन्डार सेक्रेटारिजों रायज्लायगासिनो दं हम मिनिस्ट्रियाव बेनिफ्राय जों डाइरेक्ट जों हम मिनिस्टारखौबो लोगो हमगोन जों माखासे बे बिसिबांनिखि कारापसननि माबा बेखौ जों दिल्लीयाव गथायगोन दिल्ली सरकारनो गभ अफ इन्डिया जों गभर्नमेन्टनो गथायगोन आरो एसेनोसै